लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आई होप नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ दिनै आङो गोबावनि उनाव मोनसे भिडिअ लाबोलायबाय स' नोंथांमोना मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आङो फ्लिपकार्टआव गांसे इन्टेलिजेन्ट बिजाब पारचेज खालामदोंमोन आरोना लोगोफोर बेखौनो आङो नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय आङो बेखौ नायनो थाखाय माबायदि जेनेबा इन्टेलिजेन्ट बिजाब बेखौ जे एक्साइटेड जादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दा नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै सानबाय थ' नायलांबाय थादो आङो नै अलरेडि नायबाय मानो होनबा आङो बहुत एक्साइटेड जाना दंमोन मानो थुना होबानो गाबो आरोना लोगोफोर नै बिदि माबानि बेटारि पेन्सिल बेटारिनि आरोना गंथाम नांगौ जायो पेन्सिल बेटारिनि गथ'फोरनि थाखाय आरोना लोगोफोर बेखौ आङो दा उनाव खिथासिगोन उनाव देखायनोसै नै बिदि आरो आङो मोजां देखायबावनोसै बिथिं माबानो गाबगोन आरो बिदि आरो ओमफ्राय आरो बर्ड बिदिनो बेयाव बिखौ फरायगोनबा बिखौ थु बे पेजाव निखिनिखौ फरायनांगौबा निखौ थुनांगोन आरो ओमफ्राय बेफोरो माने एलिफेन्ट बा एलिफेन्टखौ थुदोबा बे एलिफेन्टआ गाबगोन आरो इंटेलिजेंट बुक माने उल्था जादों आरोना सेन्टिफिकालाय उल्था जादों इंटेलिजेंट बुक बेखौ आङो सोरनि थाखाय पारचेस खालामदों बेखौ आङो खिथानोसै जाहानि बिब' गेदेर बिसानि बाबुनि थाखाय पारचेस खालामदों ना आरो बिसोरथ' गाननाय जोमनाय ड्रेसफोरखौ आरो गेलेग्राफोरखौ माने गिफ्ट होनो बेनिखायनो गिफ्ट होबाय थानो ओंखायनो आङो बेखौनो बिजाबखौ माने गेलेथ' फरायथ' मोनसेबाबोथ' रोंगोन बेनिखायनो आङो माने बेखौनो पारचेस खालामनानै गिफ्ट हरनोसै होननानै आं सानबाय आरो स' बेनोमोन आंनि भिडिअआ नोंथांमोनाबो माने सोरनोबाफोर गिफ्ट होनो गोसो दंबा बायनानै होनो हागोन आरोना लोगोफोर स' बेखिनियानोमोन आंनि भिडिअआ माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै हरदो गाब्लाबो थायो आरोना लोगोफोर बेखौ अफ खालामना दोनाखै किजानि आइया थुदोंमोन दां अफ खालामना दोनाखै बेयाव अफ खालामना दोननांगौ बाय बाय होनलायलायो आरोना लोगोफोर गाजासो बाय बाय बन्द' जाबाय आरो लोगोफोर बेनोमोन मोजां नांदो बिजाबखौ जा एक्साइटेडमोन आं माबानो मा होनो नायनो माबायदि बिजाबा गाबलायलायनाय बेबायदि साउन्ड जालायलायनाय होननानै आरो लोगोफोर बाय बाय एसेनोसै